Hello friends, welcome back to my vlog. गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ लानानै फैबाय आरो जोङो बैगि जानाय नै जोंना लादामिया बाथोन देदों मा मादों बे दुन्दिया ओमफ्राय गुफुर दुन्दिया बानलु ओमफ्राय मा हिन्जाव गोदान बादो थाखोमाखो आयौ कालार फोनदों नै खिदाया हाजियाव जादों जानानै देखायदोब्रा थाइसे गोथाव गोथाव ओइजा नै आफिया बैग्रि खादों देलायदों जोंना आफि सनाया नै नायदोब्रा एसे मोखां देखायदो आंना आफियाबो माबादिथाय नै बैग्रिखौ देखायनोसै आं लोगोफोर हायदो नै गिदिर गिदिरथार बैग्रिया गिदिरथार नै लोगोफोर न'आवनो दंखायो नालाय बैग्रिया खानानै जानो मोनो आरो बेलाथिमोन आसलते बियो ओमफ्राय बुस्थुआ क्रस जालांबाय बोरमा जानानै दिसि जाबाय माबा मा होनोमोनलाय आंगुर बैग्रि बायदि बोरमा जानानै बेबायदि जाबाय आरो बोरमा नांदेरबाय दा नों थाइबेसे जागोन 20टा 20टायानो गैया 20टायानो गैया खोमा संकारी होनो बेखौ संकारी बैग्रि जानायफोरखौबो देखायनांगौब्रा ना लोगोफोर डेलि ब्लग जाबाय नालाय साफा मा जादों मा जायाखै मा खालामदों खालायाखै साफा खिन्थानांगौ आरो ना लोगोफोरनो शेयार खालामाबा खिनायखौलाय भिडिअ देखाया दे थाब थाब दे लादामि दे बुसि दे बोरै मोनलाय बाथोन नङाबा खबथारलालै बाथोन नेगासिनो बुस्थुआनोथ' गोदै ना गोखै ना मा गोदैसो एसे गोखैबो दे खाना लाबोदो गिदिरखौ थाइब्रैल'सो गैला खायाखसै आरो ओमफ्राय लादामि माखौ जानो बबे मा दावरावब्रा गारियाबो जानाय बोथोराव बाथोन रानबाय जोंना लादामिया संख्रि होखायाखै दे खिदा खाव होलाय खनसे लगाव बेखौ एसे अरग्रोनांगौ ओमफ्राय लगायबाय ओमफ्राय खाव बरिया थाव जादों आंबो ट्राइ खालामनोसै माबायदि गोखैथार माथो जांजोबो संख्रि आरो फानलु लगायबाय गोखैल' मा एक्सचेन्ज खालामदों नोंसोरलाय बानलु बाथोन लादामि जानायखौ लायाखै आंसो जालाय गोथाव एसे मोनबावनांगौलै जाबाय बांद्राय मोनबाथाय जानो सुखुलासो बिदि जायदि मोननायाव जानानै बारा जारा थाइसेल' जायो बस थाबादा आयु थानाय नङामोन बियो गैया गयसे बिराद जानो हायोना
मोखां खोनाया खिथाबाय दे लास्ट मोनसे जाबावनोसै आं माथो गोथावसो मोनलांगासिनो दं जायो जायो गोजौआवसो गिदिर दंमोन खोमालै आफै karena tadi panik salah le नै खाथियावनो दं मेलाय खोथाजोब नोंलाय जायालै हरलाय Hah? Lagan bila hana lah yang jano begitu आयु बाला Jangan main nama. ओरैबादि Nailai. itu kan karena ayo tang Thaislot. Agar lu nih kan beli. Begitu ke berapa orang ayo ni kiri berapa Mama tuh le. Isi kuda itu malah juga. Siburat sudah di begitu baru mas telah kelapa nang आकाश गंगानिफ्राय जाखांबाय लोगोफोर आं ब्लगखौ बेयावनो एन्ड खालामसै लोगोफोर मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दा बाव दे लोगोफोर बाय बाय